Hello guys, welcome to YouTube channel DD Bodo Boys. Ni ang दा मोनसे गोदान भिडिअ लाना फैनाय लोगोफोर लेडिसफोरनि मोनसे बुलुर खेलानि थाखाय प्रेक्टिस खालामबाय दङ बिथांमोनखौ आं फारसेनिफ्राय खिथाबाय दङ रेडि जागासिनो बिथांमोना दसे समनि उनाव गेलेनायखौ नुसिगोन नै बिथांमोना जाबाय फोरोंगिरि माने टिचार बिसोर माने नै दाना नै गासिबो गेलेनो सिगां गासिबो रेडि जाना दं गेलेगिरि बिथांमोना बेनो जाबाय फिल्डआ गासिबो फिल्डआव ओंखारलांजोब्बाय दासान्दि प्रेक्टिसा सोलिगासिनो लेडिसफोरनि भलिबल स्पिड जानायनि थाखाय प्रेक्टिस खालामबाय दं स्पिड जायोबा आखाइफोरा बिराद स्मार्ट जायो आरो माने प्रेक्टिस होगासिनो रेस्ट लादो बिथांमोना प्रेक्टिस होदो टिचारा प्रेक्टिस होबाय दं स्टुडेन्टफोरखौ बोरै बोरै हमनांगौ बेखौ सिखायबाय दङ एसे मास्टार प्रेक्टिस खालामबाय दङ दानिया खेलाया जागायबाय गेलेगासिनो बिराद गोबां मानसि दङ गेलेगिरि बिथांमोना
बे जाबाय उन्दै गथ'साफोरनि गेलेनाय फुटबल गेलेखांनानै दासो दसे हाफ टाइम लादो रेस्ट टाइम जिरायनोसै बिसोर बिथांमोना Speed. Back. Go. Back. खेला जोबखांनानै दसे खारनाय प्रेक्टिस खालामबाय दं स्पिड जानायनि थाखाय खारबाय दं इनो दासान्दि प्रेक्टिसा सोलिगासिनो लोगोफोर हिन्जावसाफोरनि बुलुर गेलेनाय